YouTube channel subscribe खालामनो जों YouTube थांनाय YouTube थांमान बोले सार्च खालामनाय सार्च खालामना आसमान क्लिक खालामनाय आसमान देव बर्मा जागा जे कसाक अबना संग सिनिरनाय कसाको हेल्प सासन पर बेल आइकन फाइनाय आ बेल सिनिरमान पर इखना सब्सक्राइब नि थांगा अब हाइकी अब तागासा नियम दङ तागासा राता तिबो सब्सक्राइब खालामनो मो हगे जेकुनु कायसा ना नायदि रामदि तबो हम कायसा नानाय हमन क्लिक खालामनाय राइट क्लिक खालामनाय परे जों तला कचाक दंनाय कचाको क्लिक खालामनाय क्लिक खालामनाय परे सरासन पर बेल आइकन फाइनाय आ जागा क्लिक खालामनाय